सबायदो अमा गोरानबा गोथाव मोदोमफ्रु जालायगौमोन ओमफ्राय दाउ लकेल लोगोफोर सानजौफुनि थाखाय नै मटरानो गैया नै नायदो बेखौनो बेसे मिक्स खालामना फानो नायदो सबाय जानो लुगैदो लोगोफोर बेदर लाबोनो हरदोंब्रा बिबनांखौ मा मोनोथाय लकेल दाउ मोनना अमा बेदरबो अलप लाबोनो होदोंना अमा बेदरजों जानोसै गोरान नङा अमा बेदरा गोथांजों सबायजों जानानैसै गोथाव जायोना जाया लोगोफोर अमा गोथां गोथां अमा गोरानजोंसो गोथावसिनो ना मोदोमफ्रु सबाया आंनो गोथांजों जानोसै नै बाख्ला माखा सुस्र'नानै साफा माने जाबाय अबेबा अबेबा थाबोबाय आरो दै बना लानोसै आरो लोगोफोर आं नोंसोरनो डाइरेक्ट माने संबाय थानायखौसो देखायनाय जाबाय आरो नानि लोगोआबो गाबनाय मानाय लानांगौ बेखौबो जाहोनांगौ नालाय ओमफ्राय नै सबायदो नै लोगोफोर नानिनो आं खिस्रि संनो नागिरदों बेयाव दङ मुसुर ओमफ्राय नै मुगु गथा ओमफ्राय माइरं अलपमान लादो बारा होआ इखो जानो हानाय नङाना ओमफ्राय बेयाव दं बिन्स दोंब्रै लादों ओमफ्राय आलु खावसे ओमफ्राय गाजर खावसे होदों ओमफ्राय नानियानो ससे जाबाय दङ लुनानै बेखौ आङो खियावल' होनानै माबानोसै होबाय आङो माइरं दालि गाजर बिन्स आलु खिखौल' होनांगोन हालदैल' दै होबाय थागोन मानिनोसै लोगोफोर मोनखांबाय जालायनोसै आरो गुदुं गुदुं आंहा दा थान्दा बोथोरबा माने गुसु जाबाथाय जानो मोजां मोनाहाय ओमफ्राय मोनखांबाय नालाय दसे थाना जाबाय आरो अमा बेदरदो सबायदो ओमफ्राय लकेल दाउ आरो माबाखौ अमा गोरानबालाय मोदोमफ्रु गोथाव मोजां जागौमोन नङा होमबा लोगोफोर नै दा माने गुफुरफुर बोरैबा नुदो थेवबो जेबो नङा जाना होनोसै लुगैदों आरो नङा होमबा अमा बेदरखौ फोराननो लुबैयो नाथाय नै माबा बन गैया बिनि सायाव बनबो फोरानस्रोनांबाय सान्दुंबो नांबाय दा दिनावथ' सान्दुंखौ नों नागिरबा मोना बिदियाव खुवाबो खुगासिनो फुंनिफ्राय आरो मोनायाव लासै खारनो नागिरा माने थान्दायानो जाबायदि जादों सान्दुं मोना दा दिनाव उपाय गैया आरो जानोसै बिदिनो लुगैनाय बुस्थुखौ आरो गुदुं गुदुं जा माने ओमफ्राय गोबाव जाबायमोन आं जानायनि भिडिअ लाबोथारनाय जायाखैमोन ओमफ्राय दिनै लाबोलायबाय आरो लोगोफोर लाबोबाय थानो दानिया जानायनिखौ बायो गासिबो मानसिफ्रा खायसे लाबोबाय थायोना बिदिनो अमा मेजेमखौ सबायदो गोथाव थेब्रे जाना होनोसै हनै फिसाजोआबो इखिजा फारसेथिं माने माबाबाय दङ जानो माबा बिहोदो नालाय बेबो जाबाय दं आंखौ नाहरगासिनो आरो ओमफ्राय दाउखौ आं बारा लायाखै दरनैल' लादो ओमफ्राय जाग्रा सानैयाथ' बिसोरो अमा बेदरखौ जाया आंल' जायो आंनो आधा केजि होनानै सेर हरावबो जासिगोन आंहा नै सानावबो जानोसै आरो नै लोगोफोर आंहा थालिर फिथाइया थाइलायबायानो फैसा मोनलायसिगोन आरो फानना ओइ नै फांसे मालफुग बे फांसेया नै आरो थालिर माबा होनो मोनसे आरो बेलेग गैथा ओमफ्राय नै मुदुफुलाबो जा ख्रि ख्रि थायदो आरो मुदुखौ इयावबो दानायावबो जोला फांसेसो फांसे दङ माबादो फानबाबो दामखौनो मोना माथो जोंलाय गैया 150 थाखा मोनो मोनदैनो थाइसे हनै लोगोफोर नै मोनदोङो नै दाउस्रियानो खेख्लाना जालांबाय थुमफ्रु जादोयैनो दाम खमबाबो फाननांसिगोन आरो दानिया मोनसे मोननै मोनथाम मोनब्रैयावबो थायदो नायदो वाव हेल' लोगोफोर गुड मर्निं सिखारलायबाय लोगोफोर फुंनि खामानि दामानि मावखांलायबाय ओमफ्राय साहा फुदुंलायनोसै आरो ओमफ्राय मैया मोनायाव आङो फिथा माने फिसायदोंमोन माइरं लाबोदोंमोन दखाननिफ्राय बायना माइब्रा माइरं नै अलपमान दोनबोदो जा माने आथा फराखा आरो एंथाबथ' मोजांथार जाखानानै मिक्सियाव माबानायाथ' जायाबा खोमा माबायाव देनांगोन आरो इखो दा एंथाब फिथाब जानोबा माबायाव मा होनोमोन थेंखि उलारफोराव देबा मोजांसिन जायो आरो मिक्सिनिया जाबांनो नागिरा ओमफ्राय नै आं अलपमान साहा जानो थाखाय माबाबाय नाना लाबाय ओमफ्राय नै बिदि खालामखाबाय लाल साहाखौनो लोंनोसै ओमफ्राय दिनै माने बिबनाङाबो आरो कम्पिउटार क्लास लानायफोरा इसोरनिया
मास्टारा माने लांदों आरो पिकनिक जानो गुवाहाटिथिं मा जायगा आं गोसोआव गैयाहाय ओमफ्राय फुङावनो थांबाय बियो ओमफ्राय लाल साहा फुदुंना लोंलांबाय गावल' ओमफ्राय आं थरखौनो मोनलायाखै थांनायखैनि ओमफ्राय आरो दा लाल साहा लोंनोसै बाबुआ लाल साहा लोंनाय नङा गाइखेर साहा लोंनो ओमफ्राय दिनैबो परिखा दं आरो ओमफ्राय गामियावबो जोंहा माने न' गाहायाव न' जा माबायाव माबा थैदोंमोन ना आबै सासे थैदोंमोन ना बाहागिनि बिनि दिनै खासबो दं आरो ओमफ्राय नायनोसै आं थांनाय जायोना जाया नानिखौ लानानै ओमफ्राय दिनै जोंहा खोन्थादोंमोन आबै सासे थैदोंमोन ना बाहागिनि माबा आरो दिनै मरा खासा ओमफ्राय नायनोसै आं थांनाय जायोना जाया नानिखौ लाना थांबाय थानोबो माने बोरैबा नाङो मरखाम बेफोरबायदियाव गथ' गथाय लानानै नङा होमबा लोगोफोर नाथाय बाहागिथारमोन थांनांगौ आरो थांनायाथ' थांनांगौमोन दा थांनोबो बानाय मोनदों थांलायासै खोमा आङो बाबुआ थांगोन होनना होनदों आरो स्कुलनिफ्राय फैखांनानै बि थांनोसै बिब्दांहाबथ' बियो थांगौमोन ओमफ्राय नै फिसाजोआ जाफैदों फालिनानै गारियाव फज'नानै दोनर' बेखौबो जाहोनोसै माबा बि गलायना सेरेलेकखौनो गुसुथार दिनै फुंनिफ्रायनो सान्दुंआथ' ओंखारदों नलाय मैयाबो सान्दुंआनो गैयामोन सारायाव दुंबाय थाव होनोसै होलांबाय थानोसै आरो लोगोफोर नै खासेब गाखोबाय दं आरो मागो दमासि फैनायखाय फिथायानो जानो मोनो सिगांनो जोंहा एडभान्स जाखाबाय मागोनि पिकनिक जानो थांनायावबो लाना थांदोंमोन आरो नै दिनैबो जानायानो लानो लुबैनायखाय आरो मा खालामनो नङा होमबा थावानो दुगैस्रां लोबस्रां लाहांबाय ओमफ्राय नै जिफोरानो फैदों आङो नानिनि आंनि बाबुनि दं ओमफ्राय सानदुं जाबायदि गोसाखा आरो स्रां स्रां नानिया उन्दुना दङ दा जियानो रोजा रोजाना अबेबा राननो नागिरा बाबुनि फेनफोराबो सान्दुं जा गोसा नै दहाय फुङाव होनाय ओमफ्राय दै बाबुनि स्कुलनि ड्रेस दङ कटखौ सुना होदो दिनै गानलाखायसै लंपेन्ट सनिबाराव गाबोन गाननाय कटआ रोजाना सान्दुंआ असालिखौ दै लुस्र'ना होबाय आं जा लेथ्रा माने मैला जाजोबना दं ओमफ्राय इनि स्टिलनि वाल माखाखौबो हिस्रि फिसिनानै हुगारना होदों माबानाय साफा खालामनाय जाथाराखैमोन फोरानो माने सोलाबा जाथारा बेखौनो मावगोन ना बेखौ मावगोन नै न'आवनो लिरनो सानदोंमोन न'आवनो लिरनाय जाया इखि जा जि बेफोरानो फैलायबाय आरो नै फुंनि खिनि साहा पानि लोंनायनि माबा हसबावहाय टाटा जा थान्दा ना फाक्काया मामा थान्दा मामबायबाय दंमोन दासो बोखांना दसे लाबाय आङो बामना दहायनिफ्रायनो गारियाव थालाय मामबायलाय जागासिनो दंना ने ओइ लोगोफोर फिसाजोआ माने सिदा फुथुना दोनदोंमोन खारै मोननानै बिदि उन्दुना सानफ्रोमबो हरसान बिदिनो उन्दुबाय थायो आरो होमबा दिनैनि ब्लगा बेखिनिसै नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनगोन होमबा गासैखौबो बाय बाय सि इउ